गिबि खुलुमबाय बोसोर गोदान 1433 साल बे मायथाइनि बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ आं गिबि जासिगोरबाय आरो दिनैहाय बे रामफलबिल दखरा एबसु आरो गुबुन गुबुन आफादनि खुंफुंनाय बे 15थि जे रामफलबिल दखरा हारिमु बादायलायनाय दिन्थिफुंनायाव बाहागो लानानै खुब गोजोननाय मोनदों जेब्ला बैसागु गोदान मिजिं गोदान थांखि लानानै मानसिफ्रा बयबो सिन्था खालामो निस्सय बिथांमोननि साननाय हनाय मोगथां महर मोनथों आं बेखौ आसा खालामदों आरो बेवहाय स्पेसियेलि रामफलबिल दखरा हिसाबै बा रामफलबिल ओनसोल हिसाबै बे दामनाय देनाय मुसुरनाय खन्नायाव गोदोनिफ्रायनो बेनि बेतिक्रम नङा बे गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बे ओनसोलाव रामफलबिलनिफ्राय आरो बांसिन हारिमु उनफावरिफोर ओंखारफेराखै होनबाबो बारा भुल जानाय नङा आं गोसो गोरबोजों बिथांमोनखौ सेलुट खालामदों आरो आसा खालामदों बिथांमोना बे ओनसोलावल' सिमाबद्ध थायाबालानो बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन ओनसोलाव थांनानै बे ओनसोलनि मोजां मोनसे सुनाम अर्जन खालामनानै बिथांमोना जाहाथे लाबोनो हाथों बे गोदान बोसोरा बिथांमोननो बा इसोरा बिथांमोनखौ आरो गोदान मिजिं गोदान थांखि बिथांमोननो जाफुंसारनो गियान बुद्धि कौशल जाहाथे आशीर्बाद होयो बिथांमोननि थाखाय आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों।